ह'रखाब प्रेसार स्ट्रक जानानै सासे रौनिया जिउ गोमादों। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय कालाकुसित गामिनि थागिबि रमेश बर' आरो रुपाथि बर'नि नैथि फिसाज्ला बृन्दाबन बर'आ तेजपुराव भारत रौनिया 4 CSR रेजिमेन्टनि एनके रेंकआव साख्रि मावबाय थानाय समावनो ह'रखाब प्रेसार स्ट्रक जानानै रुंसारि जायो। बृन्दाबन बर'आ फुंनि समाव फिजिकेल ट्रेनिं एबा गावनि देहाखौ राफोद खालामनो थाखाय लामायाव खारबाय थानाय समावनो ह'रखाब प्रेसार जानानै हायाव गोग्लैनानै जायगायावनो जिउ गोमायो। थांनाय 2015 मायथाइयाव इन्डियान आर्मियाव जयनिं जानानै हादरनि रैखाथिनि थाखाय बृन्दाबन बर'आ साख्रि मावगासिनो दंमोन। बृन्दाबन बर'आ गावनि अनसुलि बिसि फिसाजो बिमा बिफा बिदा नखरनि बाय बाहागिफोरखौ अराय समनि थाखाय नागारनानै थांबाय। रुंसारि बृन्दाबन बर'नि गोथै देहाखौ दायो गावनि जोनोम नखराव लाबोनानै बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों आरो इन्डियान आर्मिनि नेमखान्थिजों जोबथा बिदाय होनाय जायो।